माने बिटिआरनि जिखिनि माबा किसुमान जिखिनि भेरिफिकेसन जानाय सोरबा जानायबो सोरबा जायैबो बेफोर नाङा ओरै मोनलाजोबदों माने दा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव भेरिफिकेसन जानाया जों मोननायानो जायाखै गतिके खैस'जनसो दंमोन नोंथांमोना टटेलथ' जोंनाव दा 400 जनसो दङ भेरिफिकेसन जानाया बैयावबो जेरै खेबनै खेबथाम जादों भेरिफिकेसन जोंनावबो खेबनै खेबथाम जादों बै मोनदोंबा जोंबो मोननांगौ बैनो मोननो हादोंबा जों मानो मोना गतिके बेनिखायनो जोंबो मोननांगौ दा गबिन्द सारा बेनो लास्ट फाइनाल बे लिगेला थालांदों होनबाय थादोंथ' लिगेल बुस्थुआ गैला होनना बुंबाय थादों लिगेलखौ दासो नायबा जाया लिगेलखौ बै 27 जन माबायावनो लिगेलखौ नायनांगौमोन गतिके आरो जुदि बे बुस्थुखौ होनो हायाबा होथारा जुदि सानदोंबा जोंनि जिखिनि थानायाव थानाय मोनफ्रोमबो जिखिनि सेंग्राफोरनि भेरिफिकेसन जानाय बेफोर बुस्थुखौ माने उइथड्र खालामना लांफैबाबो जायो जाहाथे माने सेंग्राफ्रा फ्रि जायो जायनि जिखिनि 678नि लिस्ट ओंखारदों लिस्ट ओंखारनायाव जों नुनो मोन्दों बहुत बे लिस्टआव बेले बेजे दङ ओमफ्राय जा बेले बेजेखौ नुनानै दिनै प्रेस मिट लानो गोनां जादों जायखिनि दा जोंहा गबिन्द सारमोन सोरबा फेरेंगा सारमोना बुंबाय थादों दानिया लिगेल बुंबाय थादों लिगेलबा दा थांनाय 27 जन जिखिनि माने सेंग्राफोरनो 4 लाख के होदोंमोन बेफोरखौ नायामासिनो बैयाव जानला मोनला बुस्थुफोरखौनो होग्रोलाजोब्बाय हक न हकखौनो दासो नों 670 लिगेल बुंबा जाया बै बुस्थुखौ लिगेल नायग्रोनांगौमोन फार्स्ट टाइमाव होनायनि सिगां दा बै दासो लिगेल होनना बुंबा जाया बै जिखिनि 27 जन मोनदों बिनि किसुमान माबाखौ नायोबा जोंनि जिखिनि गहपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव 400-500 जनसो एबभ माने भेरिफिकेसन जादों खेबनै खेबथाम जाबाय बैसिनिखौ नायोबा बेखौ नायोबा सेम माने बेबो बै मोनदोंबा बेबो मोननांगौमोन दिनै दुर्भाग्यजनक मा हिसाबै जों बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ गालांदों किसुमान लिडारफोरा जों बेखौसो बुंनो सानो जाहाथे माने दाथ' जोब्बाय होनना बुंदों जिखिनि 678 होमबा बै माखासे थालांनायफोराव बोरै सोसनबावगोन दा आं नायो किसुमान साननाय मथे माने बिटिआरनि जिखिनि माबा किसुमान जिखिनि भेरिफिकेसन जानाय सोरबा जानायबो सोरबा जायैबो बेफोर नाङा ओरै मोनलाजोबदों माने दा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव भेरिफिकेसन जानाया जों मोननायानो जायाखै गतिके खैस'जनसो दंमोन नोंथांमोना टटेलथ' जोंनाव दा 400 जनसो दङ भेरिफिकेसन जानाया बैयावबो जेरै खेबनै खेबथाम जादों भेरिफिकेसन जोंनावबो खेबनै खेबथाम जादों बै मोनदोंबा जोंबो मोननांगौ बैनो मोननो हादोंबा जों मानो मोना गतिके बेनिखायनो जोंबो मोननांगौ दा गबिन्द सारा बेनो लास्ट फाइनाल बे लिगेला थालांदों होनबाय थादोंथ' लिगेल बुस्थुआ गैला होनना बुंबाय थादों लिगेलखौ दासो नायबा जाया लिगेलखौ बै 27 जन माबायावनो लिगेलखौ नायनांगौमोन गतिके आरो जुदि बे बुस्थुखौ होनो हायाबा होथारा जुदि सानदोंबा जोंनि जिखिनि थानायाव थानाय मोनफ्रोमबो जिखिनि सेंग्राफोरनि भेरिफिकेसन जानाय बेफोर बुस्थुखौ माने उइथड्र खालामना लांफैबाबो जायो जाहाथे माने सेंग्राफ्रा फ्रि जायो थाखा फैसा मोना गारा ओरैनो बिखुङावल' सिम्बल बुना लाब गैयामोन बे मानो होनना बेफोरखौथ' किसुमान लिडारफ्रा लेंहरसो लाजोबनाय जादोंमोनथ' बेनिखायनो आंनि मथेबा मोनोबा गासिबो मोननांगौ मोनाबा माने सिगां जिखिनि मोननाय दं बेफोरबो उइथड्र जानांगौ आंनि मथेबा बेल'सो दा हजों बिटिआर ओनसोलाव गैला नामा एनडिपि एक्स केसिया मोननांगौफ्रा बिटिआरावथ' 190 जना मोनबाय दा आउट अफ बिटिआरनि जिखिनि सेंग्राफोर दं धेमाजि डिस्ट्रिक्ट होन सोरबा बिश्वनाथ होन सनितपुर होन बेयावसो थालांदों ना फ्रायभागा आउट अफ बिटिआरनिया बेसेबांसो पार्सेन्ट मोनदों दासिम 100आव 90% मोनबाय आउट अफ बिटिआरावथ' दा जों माने 100आव हमना ला 10%सोल' मोननाय जादों दा बेखौ मोनफुंजोबाबा उनफ्राव माबाफोर राहा लागोन नामा नोंथांमोना राहा लानाय माने राहायाथ' एसे एनै लानांगोन राहा लायाबाबो किसुमान लिडारफ्रा जोंनि मोनफ्रोमबो फेक्सननि लिडारफ्रा जोंनि थानाफ्राव थानाय किसुमान माबाखौ उइथड्र खालामनांगौ बेनो आरो जायनि जाउनाव एनडिपि मोनफ्रोमबो फेक्सननि लिडारा सनितपुर बिश्वनाथफोराव थानासो दिनै बे संग्रामखौ खालामना बिटिआर सुक्ति खालामनो हादों जायनि जाउनाव फ्रायानो होनजायो होमबा दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि गथ'फोरखौ मानो नायनो हायाखै बेयाव माबासो जादों माथो पलिटिकेल सिस्टेम जाहैबाय जायनो माने बेनाव हाब बे होमबासो बेनो फैसा होनाय बेफोरबायदिबाथ' जायाना मोनोबा गासिबो मोननांगौ आंनिबा मोनाबा गासिबो उइथड्र जाफिननांगौ बेल'सो